1993 मायथाइनि 1933 फेब्रुआरि बै अक्ट'नि बै साना जोंनि दुखुनि लैथोम 1989 मायथाइनि 8 आगस्तनि बै साना जोंनि जोबस्रांनाय बोथोरमोन। बै खननै दाङाबाजियाव गहपुरनि सुबुंफोरा गासै 530 सा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। उदयाचल नागिरनायनिफ्राय लानानै बर' थुनलाइनि राव हांगामा, बर' फरायसा आफादनि जांख्रिथाय, NDFB, BLT गासै आफादनि हांगामायाव जों गहपुरनि सुबुंनि बिहोमाया उन जानो हायाखै। दिनै जों गोसोखाङो मोनसेनि उनाव मोनसे फारियै जाबोनाय बर' रायजोनि जांख्रिथायाव बारसोमनानै गहपुरनि जोहोलाव जोहोलावजोफ्रा गासै 1126 सा जिउ गारबाय। नाथाय बै खनले खनले लाथिख' जानांनायनि दाहा बिदाना दाबो दं जोंनि गोरबोआव। बेनिखायनो अरायबो थानो लुबैयो जोंबो बड'लेण्डआव। मेंगिनाय मेंहाबनाय देहा सोलेरखौ लानानै दाबो होसोखाङो जों हांगामायाव। गोहोपुरी गोहोपुरी जोंनि सोरगोनि पुरी। खम नङा सिबिथाय बर' हारिनि जायगा बियो सोलोंथाय खारनाय बारनाय हारिमु आबादारिनि। गोहोपुरी गोहोपुरी जोंनि सोरगोनि पुरी। खम नङा सिबिथाय बर' हारिनि जायगा बियो सोलोंथाय खारनाय बारनाय हारिमु आबादारिनि। जायगा बियो सोलोंथाय खारनाय बारनाय हारिमु आबादारिनि। जायगा बियो सोलोंथाय खारनाय बारनाय